आंखौ मानसिफ्रा बयबो बुङो बिसि खनजिताखौ नागिरगासिनो दं खिन्थु आं नागिराखै आं बेखौलाय मानो नागिरबाय थानो मा दरखार दं आंहालाय मालाय बेहाबो आथिं फारनै दं गाव जेरैखि बेरायनानै जालागे दा जाहा जेबो नांस'आ आंहा खालि मोनसेल' फिसाला सानैखौ लानानै संसार जानांगौ दा फिसाला सासेखौबो मिन्थिखाबाय अलरेडिनो बे माहाय दं माहाय गैया बेखौ आङो लायगोन माने लायनायाथ' लायगोन आरोखि जिखुनु जाया आं लायनायनि माबा स्टेन्डखौ लाथ'वाखै दा जे जायगायाव फिसाला अफाय दं बेखौ मिन्थिखागौ नालाय आं लायगोन दा खनजिताथ' दिनै सानसे अफाय बेरायदों अलरेडि आं मिन्थिखागौ मालाय हौवाफोरजों बेरायदों ना मा बेरायदों बहाबा थांदों आरोखि बियो खुलुमबाय लोगोफोर साननै सानथाम जाबायमोन भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोननि सेराव थ' भिडिअ लाबोआबा नोंथांमोननियाबो गोसोआ गाज्रि जायो आरो आंबो गाज्रि मोनो मानो होनबा नोंथांमोना गोबां सापर्ट होगासिनो स' नोंथांमोना गासिबो सिनायखायो दा आं बेखौ होनानैसो आपडेट जास्ट नोंथांमोना मोनथिखानाय हिसाबै दायो फेसबुकआव बा मिडियायाव जोङो भाइरेल जाबाय थानाय खनजिता बाजै आरो मृदुल आदा दा नोंथांमोनाथ' मोनथिखायो बिसोर सानैजों माने गोजान जाना दङ न' मोनसेयावनो गैया बिसोरा सानै गथ' दङ गासैबो मोनथिखायो आरो बिसोरो अलरेडि जुलि जाखानाय बा हाबा जाखानाय बिथांमोना बिसोर सानैबो माने ओरैबायदि नांलाय खमलाय माने हौवा हिन्जावनि गेजेरावथ' जोंबो बुंनो थांनो हाया सोरनिबा लाइफआव मा लिरनाय दोङो सोरनिबा खाफालाव मा बेखौथ' जों बुंनो हाया दा बिसोर हौवा हिन्जाव नांलायनानै गोजान जानानै दोङो दा जोंहा मृदुल आदाया बुंदों बियो जेराव थायो थाथोंसै नाथाय आं गथ' खानायखौनो फिसिनो हाब्लानो जासिगोन आङो बेखौ हौवा हिन्जाव सानैजों गारलायनायनि बाथ्रा बुंदों बा गोबां सोरबा मानसिफोरा मिनिदों नोंसोरो फाथैलाय बिसिनायानो मोजां ना माने अरनि गेजेराव आरो बन जाबना होनायसो मानसि दंबावो आं बुंदों हौवा हिन्जावनि गेजेरजों आरो फेमिलिनि गेजेरजों सानसे नङा सानसे जोंहा नांलाय खमलाय जाखायो बे जोनोमाव जोङो संसार जानो थाखाय फैदों सानसे साननैनि थाखाय अनलायनानै जा गासिबो नोंसोर सानैजों हौवा हिन्जाव सानैजों बा ब्रादार बाजै नोंसोर सानैजों माने आंनि बायदिब्ला मिलायना जानायानो मोजां बजबना थाफिननायानो मोजां गुबुननि बुंनाय बुङैखौ खोथा गैया गुबुना मोजांबो बुंगोन गाज्रिबो बुंगोन बिनि गेजेराव नों संसारखौ जानो हानांगोन अब्लासो नोङो संसाराव दिनै जोङो मा मावदोंमोन मैया जोङो मा मावनांगौ बेखौ जोङो खालामनो थाखाय जोङो रावनिबो खोथाखौ खोनासंनाङा आरो हौवा हिन्जावनि गेजेरावसो जायो आं दा बुजायनो थांब्ला गोबां गोलाव जागोन बा बुंनो थांब्ला नोंथांमोनाथ' माने नोंसोर आदा बाजै सानैबो माने गथ' नंलिया सिख्ला सेंग्रा नंलिया सानै गथ' दङ सानै गथ'खौ मोजां फरायहो मोजां साख्रि बाख्रि मोनोब्ला बा माबा मोनसे बिजनेस मावोबा हौवा हिन्जाव सानैजोंनो मोजां जागोन दा गथ' देरफुनाय समायाव फरायफुनाय समायाव जुदि नोंसोर बिफा बिमा सानैबो जुदि गोजान साइड जायोबा बेफोर गथ'आ मोजां जागोन गथ'आथ' मोजां जानाय नङा लेखा फरायाव गोसो गैया जागोन बिमाखौ मोनाव जागोन बिफाखौ मोनाव जागोन गथ'आबो मोजां जालिया न'खराबो फेमिलियाबो बायजोबलांबाय बेनो नामा संसारा होमबा संसार जानाया साननैसो संसार जानो फैनाय बेसो होमबा दा साननानै नाय दा गाज्रि मोनोबा सरि नोंथांमोनखौ आं बुंनाय जाबाय आंनि माबाफोर बुंनाया गाज्रि जादोंबा नोंथांमोननि सेराव सरि बियो आरो नायग्रोनानै ला दे माने बिसोरो गारलायनायनि बाथ्रा बुंदों आंथ' बुंखायो गारलायबा न'खरा बायगोन हौवा हिन्जाव सानैजोंसो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो दा आं नोंथांमोननि न'नि हिसाबै बा जों बर' जोङो आंथ' गुबुनखौ आं बेलेग सानखाया जोंनि बर'फोरखौ आङो गासिबो आंनि न'नि फेमिलि बायदिसो मोनो सोरबा बिदा फंबाय सोरबा बिब' बिनानाव आं गावनि फेमिलि बायदिसो मोनो बेनिखायनो आं भिडिअखौ बानायनाय बर'फोरा माबा मोनसे जाथाय जायोब्ला आंनो भिडिअखौबो हरो ब्रादार नों भिडिअखौ बानायना होना फेसबुकआवबो हरगासिनो थायो अब्ला आंनि फेमिलिखायसो आंनो भिडिअखौ हरदों भिडिअखौ बानायनो होदों नङा होनब्ला बेनिखायनो आं बर'जों बर' बिराद सापर्ट दोङो बर'जों बर' बिराद गोरोबना थानो लुगैयो आंल' नङा नोंथांमोनाबो बर'जों बर' सोरबा बिब' बिनानाव बिदा फंबाय गोरोबलायनानै खामानिखौ मावनानै जा रावबो हिंसा खालामनाङा मानसिया दिनै दोङो गाबोन गैया दिनै दोङो दिनै फैसा खामायदो गाबोननो थैनानै थांगोन लानाथ' थांफायाना नों थाखा फैसाखौ बेनिखायनो गोरिबबाबो धोनिबाबो गासिबो मानसि जोङो मोनजादोथ' ना दानि जुगावथ' रावबो मोनजायालासिनो थायाखै गोरिबबाबो बेनिखायनो जों गोरिब होननानै दुखुबो जाबाय थानो नाङा हेप्पि था जों हेप्पि दिनै दोङो गाबोन गैया मानसिया जानानै थैनानै थांगोन बुलाय खुलाय खालामनाङा जमा था आरो थैनायावथ' गासिबो एक्सट्रायानो जागोन बेखौथ' मिन्थिखायो गासैबो अब्लाबो जोङो थासान्दियावनो जमा जानानै जमा बर'जों जोङो सापर्ट होलायनानै खौसे जालायनानै थानांगौ दे अब्ला भिडिअखौ नायग्रोना ला नोंथांमोना नै जोंहा मृदुल ब्रादारा मा बाथ्रा बुंखो दा बिसोर हौवा हिन्जावनिसो गेजेराव आंथ' बुंना होबाय बजब सानैजों मिलायफिनना था होननानै दा बिसोर हौवा हिन्जावनि गेजेरावसो जागोन ना जों बुंनाबोथ' माने बिसोर मानियाबालाय मा बुंबावनो न' दे नायग्रोना लानोसै जोङो मा बुंखो जोंहा मृदुल ब्रादारा दे
गुड नाइट एभ्रिवान आङो दायो दहाय फुङावहाय न'निफ्राय ओंखारदोंमोन आङो शिलंआवहाय शिलंनिफ्राय फैनानै आं दा नै थाग थिग दा ग्रोब बरागावआवहाय सफैबाय आरोखि मानो होनबा बरागावसिम फैनानै आङो गारि मोनाखिसै ओमफ्राय बावहाय आंहा लोगोफोर दं आं दा इयाव सफैनानै दं आरोखि आङो ओमफ्राय आंखौ मानसिफ्रा बयबो बुङो बिसि खनजिथाखौ नागिरगासिनो दं खिन्थु आं नागिराखै आं बेखौलाय मानो नागिरबाय थानो मा दरखार दं आंहालाय मालाय बेहाबो आथिं फारनै दं गाव जेरैखि बेरायनानै जालागे दा जाहा जेबो नांस'आ आंहा खालि मोनसेल' फिसाला सानैखौ लानानै संसार जानांगौ दा फिसाला सासेखौबो मिथिखाबाय अलरेडिनो बे माहाय दं माहाय गैया बेखौ आङो लायगोन माने लायनायाथ' लायगोन आरोखि जिखुनु जाया आं लायनायनि माबा स्टेन्डखौ लाथ'वाखै दा जे जायगायाव फिसालाया अफाय दं बेखौ मिथिखागौ नालाय आं लायगोन दा खनजिथाथ' दिनै सानसे अफाय बेरायदों अलरेडि आं मिथिखागौ मालाय हौवाफोरजों बेरायदों ना मा बेरायदों अफाय थांदों आरोखि बियो बेखौ मिथिगौ बियो माहाय थायो माहाय थायाखौ आं बुंनो रोङा आरोखि बियो दा आमिनगाव माबायावहाय दं आरोखि बियो मानसिया दा बिनि लकेसना बेखौलाय आं दानो गोसो जायोबा पुलिस थानायाव थांनानै ट्रेक खालामामोन दाख्लैबो जेरेखम नायदोंमोन आं खेनसे होमबा बेखौ आं डाइरेक्ट नुदों बे माबायाव दंमोन होमबा बङाइगाव माबायाव काजलगाव दंमोन आरोखि ओइदिनखालि दसे नायदोंमोन ओमफ्राय दंमोन ओमफ्राय आं जेबो खालामाखै हमनो हायो नांस'आ मालाय गावनि गोसो बादि बेजों लोगोआव दङ सासे फैसालि होननाय नाम तामुलपुरनि बेबो जोंनि गसाइगावआवनो हाबा जाहैनायमोन जोंनि न'खरावनो आरोखि मालायनि न'खराव हाबा जायाखैमोन बिराद डेन्जार आरोखि बियो दा नोंथांमोनाथ' नुखादों जाहैबाय आङो खनजिथाजों बिजों सानैजों फैसाखौ माबायदि ट्रेन्सकेकसन खालामलायो 80,000 90,000 10,000 20,000 खालामलायगासिनो दं माने सानैजोंहाय बिसोरो मा सिस्टेम मा मावोथाय बेखौथ' आं बुंनो रोङा जाहैबाय बियो दायो मा बुंबावनो बिसोरना माबाया लाइना आलादा जाबाय आरोखि बिसोरो बिल्डिङाव थायो आरोखि साख्रिबो गैया बाख्रिबो गैया बिसोरो खिन्थु बिल्डिङावसो थायो नोंथांमोनहा बुजिना नायदो साख्रि गैया बाख्रि गैया माबादि हिन्जावफ्रा माबादि बिल्डिङाव थायो गोदो बुङोमोन निजिराया साख्रि मावा बाख्रि मावा बिल्डिङाव थायो बङाइगावआवहाय ओमफ्राय दा खनजिथायानो खुद बुङोमोन ओमफ्राय दा खनजिथाया साख्रि मावो ना मा मावो बेलाय बिल्डिङाव थानो हालायलायनाय मा फैसा खामायो बेलाय आरो नोंथांमोना नुखादों माबादि फैसा बेनाव माबादि फैसा हाबो सोर हरो बे हिन्जाव फैसा सोर हिन्जावफ्रा फैसा हरो बिसोरनो हिन्जावफ्रालायनो हौवाफ्रा लासैनो बिसिनि माबाया मोगथाङाव फैजोबगोन होमबानो बिनि कमेन्ट मोजां हरग्रा बेखौ बाख्नायग्रा बै लोगोफोर आंखौथ' गाज्रि कमेन्ट बुंहरो नोंथांमोननि गेजेराव आरो फंसे खोथा बुंनो नागिरदों आङो दाख्लै बेखौदि भिडिअ भाइरेल खालामदों बे भिडिअ आंनाव गैयामोन आङो सानसेखालि हरावहाय बिनि भिडिअखौ बिनि मबाइलावसो मोनदों बे भिडिअखौबो सोरनो हरामोन मेन पइन्ट जास्ट बेनो आरोखि नोंथांमोनहा जुदि बिसास खालामाबा दासिमबो बिनिफ्राय माबानाय आंनाव गासिबो रिपर्ट दंजोबो आं होजोबगोन जेब्लानाखि जोङो सानैजोंहाय समाजनि गेजेराव मिथिजागोन आरो दाख्लै बुंदोंमोन रन्जया खनजिथाजों तग्रनजों जेब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने फाथैलाय बिसिलायनाय नायनो नै बे बिनां खिबुआ ओमफ्राय गावहा बै सानै साथाम हिन्जावखौ मा खालामा बे दाख्लै क'क्राझाराव बियो मुलि फानहैनायाव QR क'ड बिनायाव बिनि मबाइलाव मा सोरनि भिडिअ नुवा सोर नुवा बेखौ रन्जना सोंहर बयबो मा नोंनि मबाइलाव मा भिडिअ दंमोन बेखौ सोंहर नोंथांमोन बाय